Thank you, thank you. Good morning, same to you. Thank you, thank you. Boring masih full kemarin salah. दा सोखानांसिगोनसोलै रिसार्जसो नङाबा जाला आदै एक्सट्रा 120 थाखानि सोना लाखानोसै आं दाख्लै सोमना जोबनायानो जोबखायाखैमोन आरो जोबनायालाय दे बिदि दा होनसै दे आंखौ दखानाव मा होनदों गाज्रि मोनबायमोन नामा नोंखौ जिउनो माखौ मिनिदों मिउजिकसो दामगोन नामाथाय आं मदसो होनोसै नामाथाय
मा दों सम सं दामनाय खोनायाखैथ' दामखायाखै दामनायालाय मा रायलायबाय था मा सरि रायलायगासिनोखा माथो खालामनोसै रेकर्ड खालामनोसै नामा रेकर्ड खालामनोसै नामा ओमफ्राय मा होनदों मिनिनायनि थाखायनो र' दे दसे र' आं ओंखाम खुरनो बावनो अके दे मिज्लौ मेगनजों मा फोरमायखो नों आइदै Do you support me, guys? Adaw. Come on, guys, come on. You support me, guys. फुंनि सुदेम समाव नोंनि मिनिस्लुनाया बेलासिनि रैरुब समाव नोंनि देंखो बोना खालामो आंनि गोसोखौ आरोबावनि सुदेम समाव नोंनि देंखो आया फैबाय थायो गोसोनि आयनायाव
प्लीज सपोर्ट मी गाइस। सब्सक्राइब कर दीजिए, शेयर कर बाड़ो मेरा चैनल को, ज्वाइन हो जाओ। प्लीज सपोर्ट मी गाइस। आ जाओ। प्लीज ज्वाइन हो जाओ गाइस। वे सिबि मा ओंखारथाय अनसैनो बोराय बांसिनसोमोन आं। थेंक इउ। जाला साइकेल मोसाना गोजांनाया। प्लीज गाइस। क्या बोला on थैंक यू। प्लीज ज्वाइन मी। सपोर्ट कर दीजिए, शेयर कर दीजिए। on थैंक यू। मा होनदोंथाय ओंखाम जादों अके जाग्रो दे सोर आलासि फैनो नागिरदोंरा नोंखौनो
नेनानै दङ नैबे लामायावनो Please support me guys. Support me. फटाफट 1K कर दीजिए 1K कर दीजिए 1K कर दीजिए लोगोसे फैनो नागिरदों प्लीज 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 सपोर्ट कर दीजिए मेरा चैनल को शेयर कर दीजिए on thank you लियाबो माने 64ल' बारायनो रोंला नामा जाथारनांसिगौमोन on thank you so much
ओमफ्राय मा होनदों नों होखांबा आं दे गैखालानो नै माथो होनबालाय दाहायथ' अनबो खालामनो मोनखानाय नंला नों आलासि फैयोबालाय मोननो माने आं दासो ओंखारदोंमोन ओमफ्राय आं माजों थांनो नङा आं माजों थांनो
On. Thank you. बिखाखौ गावनाय बायदि मोनबाय नोंखौ दसेनो गोमोननानै सिमां बायदि मोनबाया आया Welcome. दिङा ब्लग सफैनो हादों थेंक इउ स' माच फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानो थाखाय जोबोद साबायखर गोजोननाय थाबाय जाफैखोलै please support me guys. Okay. क्या हुआ साला गया सब थालांजोब्बाय नारा माथो सासेल'सै सासे खारबाय आदा सनानो थेंक इउ कमेन्ट रिप्लाइ हरनो हायानो आदसा खामानि दं नामा नोंहाबो दं दे जेबो नङा बिजिबालाय दोनसैसोलै आङो दे आं आधा घन्टाल' होखादोंमोन गाज्रि जामोनसै थेंक इउसै जोबनोसै समाव सफैनानै थानायनि थाखाय दसे समबाबो लाइभआव आं दिनैनिफ्राय जयेन मा होनदों हरनो जासिगोन जयेन होनो मा होनखो हमनो जासिगोन आदा सना आदसा टाइम मोनबाय नामा मा होननाय जाखो आं बारा हमनो हायाखिसैलै दिनै मानो बायफ्लेलाङो सासेल'खासै माथो Au! सिक्सटिफोर बारायनो रोंखाला आरोना नामाथाय आं आधा घन्टाल' थाखायल' होखादोंमोन
दोनबाय दे आं गाज्रि दामोनसै